नैबे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जा खुंनो लानाय 37थि जा सावरायमा जथुम बे सावरायमा जथुमनि नैथि साननि सेथि हाबाफारि महरै दिनै दङ जोंहा फिरफिला एबा जाथा बिरहोनाय धोरोमारि जाथा बिरहोनाय बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय एबा गिबियावनो आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनो खाबु होनाय जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय हिरिमबा बाथौ थानसालिनि दौरि आरो दौसि आफा नोंथांमोन आरो दिनैनि बे धोरोमारि जाथा बिरहोनाय हाबाफारिखौ दैदेनलांनाय जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिनो गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि आंगो लोगो नोंथांमोन आरो सफैनो हानाय जिल्ला गौथुमनि सिङाव थानाय मोन 20 बियाबनिफ्राय गोथार थान्दै महरै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय मानिजाथाव गोथार थान्दै नोंथांमोन बयनिसिमबो दिनैनि बे गोजोन फुंबिलि समनि गोथार अनसायनायखौ गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय। दा दिनैनि बे सावराय जथुमनि नैथि साननि सेथि हाबाफारि महरै जोंहा दङ बेयाव धोरोमारि जाथा बिरहोनाय दा बे जाथा बिरहोनाया बे समाव जाफुंनानै थांबाय। दा बेनि सायाव दा जाथा बिरहोनायनि सायाव एबा जाथायनि सायाव फंनैसो आंखौ बोसोनथि लाखिनो होनायलाय खोब गोलाव सम आं बोसोनथि लाबाय थायालासेनो सुंद' समनि गेजेरावनो आं बोसोनथिखौ होनो सानबाय। दा जोंहा दिनै धोरोमारि जाथा महरै जोंहा मोनबा गाबनि मोनसे जाथा एबा जोंनि बाथौ धोरोमनि नेरसोन महरै जोंनि बे जाथाखौ जोङो सोरजिनानै लादों। बेयाव जोंहा मोनबा गाब दङ। बे मोनबा गाबनि गासै गाबावबो मोनफा मोनफा ओंथि गोनां। बे गासैबो गाबानो जोंनि बाथौ धोरोमजों एबा सिबियारिफोरजों गोरोबफ्लेनाय गाब। आं बे गाबनि ओंथिफोरखौ नोंथांमोना मिथिखायोब्लाबो खोब गुसुङै एबा जाथा बिरहोनायनि ओंथि बायदियै आं बुंथिनानै होनो सानबाय। जों गाहायनिफ्राय नायोब्ला नुनो मोनो गोथां गाब। बे गोथां गाबानो जाहैबाय गोजोन आरो खौसेथि। मिथिंगानि महर मुस्रिया जेरै सोमखोर गोथां खौसेथि आरो गोजोननि नेरसोनखौ दिन्थियो, बेबायदिनो मानसि माहारियाबो मुलुगाव थांनानै थासान्दि अरायबो गोजोन आरो खौसे जानानै बोराइ बाथौखौ सिबिनो गोनांथि बाथ्राखौ बेनि गेजेरजों फोरमायलांदों। गोथां गाबनि गोजौआव दङ जोंहा गोमो बोराइ गाब एबा गोमो गाब। बे गोमो गाबनि ओंथियानो जाहैबाय अनलायनाय एबा बावनाय आरो समानथि। मानसि महरै संसाराव थांनानै थानाय समाव गावजों गाव अनलायनाय आरो समानथि साननाय गोसो सानस्रिखौ गोरबोआव जुना लानानै बावनाय गोसोजों अरायबो बोराइ बाथौखौ सिबिनो बे गोमो गाबनि गेजेरजों फोरमायलांदों। गोमो गाबनि गोजौआव दङ जोंहा गुफुर गाब। बे गुफुर गाबनि ओंथियानो जाहैबाय गोथारथि। जों आफा इसोर बोराइ बाथौखौ गोसो गोरबोजों सिबिनाय समाव अरायबो गोथार गोसोजों सिबिनो बे गाबनि गेजेरजों फोरमायलांदों। बेनि गोजौआव दङ जोंहा अख्रां गाब। अख्रां गाबनि ओंथियानो जाहैबाय गेबें, गुवार आरो उदां। संसारनि मानसि माहारिया थांनानै थानाय समाव गोसो सानस्रिया अरायबो गुवार आरो गेबें जानो नांगौ आरो सुबुङा गासैबो फाबनिफ्राय उदां जानो नांगौ। बे गाबनि गेजेरजों फोरमायदों। बेनि गोजौआव दङ जोंहा गोजा गाब। गोजा गाबनि ओंथियानो जादों गोहो आरो बोलो। थांनानै थानायनि बेलायाव संसारनि गासैबो जिब जुनार मानसि दुमसिनो गोहो बोलो नांगौ
आरो धोरोमनि खामानि मावनोबो गोहो बोलो नांगौ बेनि गेजेरजों बे गाबनि गेजेरजों फोरमायलांदों। बेनि उनाव जोबथारनायाव गोजौआव दङ जोंहा मोनबा गाबा जालांबाय। बेनि गेजेराव जोंहा मोनसे दङ गुफुर गाबनि गेजेराव मोनसे बाथौनि मोनसे बबिं एबा बाथौ बिथा, बेखौ जोङो बयबो मिथिखागौ। 8 जरा खुन्थिया गायनानै सिजौ दंफां गायनानै बेयाव मोनसे बाथौनि बबिं दङ। बे बाथौनि बबिंखौ जों बे फिरफिला एबा जाथाखौ जाहाथे अरायबो मानसिफ्रा सुबुं माहारिफ्रा जाहाथे बाथौआरि सुबुंनि बे मोनसे जाथा होननानै सिनायो, बेनि थाखाय बेखौ बेयाव लाखिनाय जादों। दा बे समाव जा फिरफिला एबा जाथानि मोनबा गाबनि ओंथि, बे मोनबा गाबनि ओंथिखौ आं जिखिनिखौ फोरमायबाय। आरो नोंथां आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो बे फिरफिलानि गाबनि ओंथिफोरखौ मिथिखायो एबा गुबुन गुबुन हाबाफारिफोरावबो नोंथांमोना बे फिरफिला जाथानि सोमोन्दै नोंथांमोना खोनाबोखाबाय थादों एबा गोथार मैखुननि सायावबो नोंथांमोना फरायनानै मोन्दों। बेनि सायाव आं गुवारै बुंफिनबाय थानो सानाखै। जोबथायाव आं बेखौनो बुंनो सानदों, दिनैनि बे जाफुंनो लानाय 37थि सावराय जथुमनि नैथि साननि सेथि हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौ फोरमायनो सानदों। दिनै जोंहा गोबां हाबाफारि दङ। बे हाबाफारिया जादों आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव आं नोंथांमोननि हेफाजाबजों जों अरायबो आफा इसोर बोराइ बाथौनि गोहो बोलोजों जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसार जालांनो हागोन, आं बेखौ खावलायनानै दिनै बे जाथारि होनायनि सुंद' सम बिबुंथि लाखिनायखौ एसेखिनियाव बुंनानै आं फोजोबबाय। दहाय आफा